खौराङा एसे गोजाम जाबाय लोगोफोर नाथाय गोजाम जादोंबाबो बेखौ बुंथारनांगोन आं सासे आसामनि मानसि हिसाबै बे बाथ्राखौ नोंथांनो बुंथारनांगोन जाय बांलादेशआ गावसोरखौनो बेसेबा 30 मार्का साननानै दङ बै बांलादेशखौ आयना दिन्थिथारनांगोन लोगोफोर नोंथांमोनाबो साननो हागौ ना जे बांलादेशआ ओरैबायदि मोनसे पावरफुल जोंनि नर्थ ईस्टखौ जि 7 सिस्टार्स होनना बुङोना नर्थ ईस्टनि जि 7टा स्टेट माब्ला माब्ला सिक्किमखौ बेहाय लाफानानै 8 सिस्टारबो जानो नागिरो नङा होमबा बाखि जोंनि आसाम मेघालय त्रिपुरा मिजोराम मणिपुर नागालेण्ड अरुणाचल प्रदेश बेबायदि गासै 7टा जि स्टेट दं नर्थ ईस्टआव बै 7 सिस्टारखौ मा बुंदों बांलादेशआ ओरैबायदि बुंदों जे बेखौ इन्डियानिफ्राय आलादा खालामनाय बेबायदि मोनसे इंगित चाइनायाव भिजिट खालामनो थांदोंमोन सानब्रैनि थाखाय जि चिफ एडभाइजार जि इन्टारिम गभ दं दा इन्टारिम गभनि जि गाहाय एडभाइजार बोसोनगिरि मोहम्मद इउनिसआ चीन हादराव सानब्रैनि भिजिटआव थांदोंमोन आरो बैहाय बिनि फिसाजोखौबो नोंथांमोना नुगोन बिनि फिसाजोआ मा खालामदों लंपेन्टआ गुफुर आरो गस्लाया मामोन गोथां गाबनि आरो जाय कालारनि डिजाइना मा पाकिस्ताननि फ्लेगनि कालारजों एखे पाकिस्ताननि फ्लेगावबो गोथां आरो गुफुर बाहागो थानायखौ नोंथांमोना थारै नुदों बेबायदि गाबनि ड्रेस गाननानै चीन हादराव थांदों बे मा गिदिरदों मिथिया आरो बेहाय ओरैबायदि मोनसे सावरायनानै फैदों चाइनाखौ ओरैबायदि मोनसे उत्साह मटिभेट खालामनो नाजादों जे बै जे नर्थ ईस्ट बेथ' लेन्डलक होनना बुंदों स' माबायदि मा लेन्डलक मा खालामनो नागिरदों बेनि सोमोन्दै नोंथांमोना खिन्थानो नागिरदों जाय बांलादेशआ ना हाथियार पावार इन्डियानिख्रुइ स्ट्रं ना मेन पावार इन्डियानिख्रुइ स्ट्रं ना सोलोंथायाव स्ट्रं ना रांखान्थियाव स्ट्रं बबे बिथिङाव बांलादेशआ इन्डियाजों फेरफाथिनो हायो सोरगिदिं इन्डियाजों बेंखन जानाय आरो बेबादि बांलादेशआ इन्डियाखौ माबादि बेबादि सिगिदों बेखौ नोंथांमोना खिन्थागोन मा थारैनो बांलादेशआ जोंनि नर्थ ईस्ट 7 सिस्टारखौ बेबादि इन्डियानिफ्राय आलादा खालामनो हानाय गोहो दङ मा चाइनाया बेबादि बुंनायाव बिसोरखौ सापर्ट खालामगोन मा बेबादि जानाय मोनसे निउक्लियार कान्ट्रि ना इन्डिया मोनसे निउक्लियार कान्ट्रि बेबादि निउक्लियार कान्ट्रिनि बबेबा हा दखलखौ दिनैसिम रासिया बादि USA बादि सुपार पावारा जेबो खालामनो हायाखै मा इन्डियाखौ बेबायदि खालामनो हागोन इन्डियानि जि आर्मिनि जि अनजिमा बै अनजिमाखौ खोनानानै आमेरिका रासिया बायदि हादरा थोर खमफियो दिनैसिम चीन हादरा 1962 नि उनाव इन्डियाखौ दिनैसिम एटाकखौनो खालामाखै इन्डियानि जि आर्मि पावारखौ नुनानै हाथियार पावार मिसाइल पावारनि बाथ्राखौथ' बाद होनदों बैफोर बिथिङाव सेटेलाइट पावारनि बिथिंखौनो बुं DRDOनि बाथ्राखौनो बुं हाइड्रजेन बम एटम बमनि बाथ्राखौनो बुं स' बैबायदि हादरखौ मा बांलादेशआ चीनजों लोगो नांनानै जोंनि जि 7 सिस्टार बेखौ आलादा खालामनो हागोन बेखौनो नोंथांमोना बुंनो नागिरदों नोंथांमोना गिदों नामा मा नर्थ ईस्टखौ बांलादेशआ बेबादि चीनजों लोगो नांनानै आलादा खालामनो हागोन 7 सिस्टारखौ स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन बाथ्राया ओरैबायदि मोहम्मद इउनिसआ गोजाम जाबाय दे एसे निउसआ थेवब्लाबो आं नोंथांमोनो सम मोनाखैमोन लाबोनो मोहम्मद इउनिसआ चीन हादराव थांदोंमोन सानब्रैनि भिजिटआव आरो बै भिजिटआव थांनायाव चीनजों माखासे बाथ्रा सावरायदों माखासे बायलेटारेल टक्स खालामदों आरो बै टक्सआव मोनसे बाथ्राया नुजानानै फैदों बबेखानि बियो इन्डियाखौ मोनसे इनसाल्ट खालामनो थाखाय बुंनाय बायदि आं नांदों बाथ्राया ओरैबायदि जे बियो बुंदों चीनखौ जे जिहेतु चीन नोंथांमोना बयबो मिथिगौ भुटाननि जि डक्लाम बै डक्लामनिफ्राय जोंनि जि वेस्ट बेंगलनिफ्राय एसे फैनानै जि सिलिगुरि करिडर बेबो वेस्ट बेंगलाव गोलैयो बै जोबोद गुसेब बै सिलिगुरि करिडरखौ डाइरेक्ट बुङाखैबाबो थबस' दानस'नानै बा बै लामाजों मोनसे जुदि इक'नमिक जुदि करिडर बानायबा चाइनानि थाखाय बे मा जागोन डाइरेक्ट सर्टकाट जागोन बंगब लैथोआव बांलादेशनि थ्रयै आरो बुरलुंबुथुरबो मोनगोन बेहाय स' बुरलुंबुथुरनि थ्रयै बंगब लैथोआव मा डाइरेक्ट सर्टकाट रास्ता जागोन लामा जागोन स' बेखौ इंगित होननानै मोनसे बाथ्रा बुंदों मोहम्मद इउनिसआ मा नर्थ ईस्टनि जि 7 सिस्टार बे जाबाय लेन्डलक आरो बै ओनसोलनि बांलादेशआनो जाबाय गार्जेन बांलादेशआ इन्डियानि हा टुक्रानि गार्जेन नर्थ ईस्ट 7 सिस्टारनि गार्जेन बे मा भाषा होननाय जादों आरो लेन्डलक नो डाउट बेयो लेन्डलक नंगौ नाथाय बेथ' इन्डियानि पार्ट ना बाथ्राया जाबाय ओरैबायदि जे सिलिगुरि करिडर ना बै सिलिगुरि करिडरा जोबोर गुसेब बै सिलिगुरि करिडरा जायनि जाउनाव चाइनानि नोजोरा अरायबो बेहाय थायो नेपाल आरो जि बांलादेश
माने बिनि गेजेराव बै सिलिगुरि करिडरा मात्र माने 30 निफ्राय 20 किलोमिटारल' इमान माने गुसेब आरो स' बैखिनि ओनसोलखौ माने जुदि दावहा जायोबा चीना जोबोर गोख्रैनो माने नर्थ इस्ट इन्डियाखौ दानस'नोबो बारा गिदिर बाथ्रा नङा आरो जोबोर गिदिर स्केलाव जुदि वार जायोबा स' बिनिखायनो ओरैबायदि मोनसे इंगिनो नागिरदों बियो एन्टि इन्डिया मोनसे ओरैबायदि खामानि मावदों माने बिनि गेजेरजों जिहेतु बांलादेशआनो गार्जेनखा बै ओनसोलनि बांलादेशनि अनगा बै ओनसोलाव सोलिया नर्थ इस्ट इन्डियायाव सोलिया बिनिखायनो बिनि गेजेरजों माने मोनसे इक'नमिक करिडर बानायनांगौ बंगब लैथोसिम बुरलुंबुथुरनि गेजेरजों स' बेबायदि मोनसे बाथ्रा बुंदों आरो बेबायदि बुंनायाव गोबां कन्डेमथ' खालामदों जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायाथ' बिथांखौ बुंदों मा बे जाबाय मा अपमानजनक इन्डियाखौ अपमान खालामनाय जादों आरो लोगोसे बे कन्डेम होथाना निन्दा होथावना मोनसे बे जाथाय बेबायदि बुंदों आरो दा बाथ्राया जाहैबाय जुदि बांलादेश बादि जुदि हादरा जाय हादरा इन्डियानि खाथियाव जेबोआनो नङा माने नाथिं बै हादरा जुदि बै जि चिकेन नेकखौ सिलिगुरि करिडर चिकेन नेक होनना बुङोना बेखौ दानस'नानै नर्थ इस्ट इन्डियाखौ आलादा खालामनायनि जुदि सिमां नुदोंबा नोंथांमोना आं खोन्थानि इन्डियानि जे आर्मि पावार बेयो बुहुमनि मादावनो नोंथांमोना खोनासं गिबियाव दङ USA सेकेन्डआव दङ रासिया आरो थार्डआव दङ चाइना आरो फोर्थआव दङ इन्डिया स' बुहुमावनो इन्डिया माने आर्मिनि पावारनि बिथिंखौ बुङोबा ब्रैथि आरो बेल' नङा इन्डियानि जि हाथियारनि जि अनजिमा जि मिसाइल पावारखौनो बुं ब्राह्मस बादि मिसाइल दं इन्डियाव आरो इन्डियाव जा माखासे फाइटार एयारक्राफ्ट दङ इन्डियानि टेंकनि बाथ्राखौ बुङोबा आरो बिनि अनगायैबो जुदि सेटेलाइट पावारनि खोथाखौ जुदि बुङोबा आरो निउक्लियार बम्बनि बाथ्राखौ बुङोबा बांलादेशआ माने नाथिं स' बैबादि हादरा इन्डियाखौ बेबादि इनसाल्ट खालामनो माबोरै इम्पसिबल बेयो स' नोंथांमोना दा सान जे बांलादेशआ बेबायदि खालामनो हागोन आरो चीना बिसोरनि बाथ्राखौ लाना जोंखौ एटाक खालामगोन न' चीनजों इन्डियाजों ओरैबायदि गोबां बिबांनि बेपार जायोना बहुत बिलियन बेपार जायो बांलादेशआ मा दिनै बांलादेशनि 140टा जि गारमेन्ट फेक्टरि बेयो टटेलि बन्द जाबाय स' बैबायदि बांलादेशआ दिनै माने इक'नमिक क्राइसिस आरो बेवहाय मा जादों बै महम्मद इउनिसनि थासारियाबो जोबोर गाज्रि आरो आर्मिया महम्मद इउनिसखौ होखारफिननायनि टारगेट लादों बे बाथ्राखौ नोंथाङा बयबो मिथिगौ आरो बै महम्मद इउनिसआ बेसेबां गोबांनि आलासिबाव बैहाय गोसो खालामबा इन्डिया बांलादेशखौ थेर बेथेर खालामनाय गोसोबा नाथाय बै बांलादेशखौथ' इन्डियानो सोरजिदोंमोन ना दिनै बेनिखायनो इन्डिया जोबोर माने गावनि फंबाय बादि साननानै जोबोर धैर्यमनानै थायो दा आंनि बुंनो गोनां बाथ्राया जाबाय जुदि बांलादेशआ बेबायदि एन्टि इन्डिया जुदि केम्पेनिं खालामबाय थायोबा बा एन्टि इन्डिया बेबायदि जुदि माखासे खामानियाव जुदि लिप्त जाबाय थायोबा आंनि बादिबा नोंथांमोना नुदों सिलिगुरि करिडरनि साइडजों मोनसे नोंथांमोना नुदों दख्लासे माने हा एसे दावखोनाय आरो बेखिनिखौ थबस्र' दानस'नानै सिलिगुरि करिडरखौ गेदेर खालामनांगौ माने जि बेखिनिया जि माने चिकेन नेक बायदि जादोंना बेखौ थबस्र' दानस'नानै डाइरेक्ट आसामजों कानेक्सन खालामना लानांगौ आरो बेखिनिखौ सेनानै लानांगौ आरो बैहाय बांलादेशनि जि 1 कौटि जि हिन्दुफोर दङ बै हिन्दुफोरनि 90%खौनो बैहाय लाबोनानै दोनफैनाय थबस्र' दानस' बबेखानि मोनसे हादरनि हेंथायै बेबायदि बुंनाया गाज्रि बेयो माने मोननै हादरनि गेजेराव जि बायलेटारेल जि रिलेसन बे रिलेसन बा जि डिप्ल'मेसि बेवहाय एसे साइड इफेक्ट खालामो नाथाय जुदि बिसोरो चिकेन नेकखौ जुदि दानस'नाय सिमां नुदोंबा आरो बेबायदि जुदि खामानि मावबाथ' जोंनि इन्डियाखौ थबस्र' दानस'नांगोन आरो बेल' नङा नोंथांमोना गाहायथिं नुदों त्रिपुरानि गाहायथिं बे दख्लासे बेरै म्यानमारजों नांजाबनाय बै पार्टखौ सिटागं ना मा होनो बेखौबो थबस्र' जुदि दानस'योबा डाइरेक्ट लैथोजों मा जागोन एक्सेस जागोन जिहेतु लेन्ड लक होनना बुंदों त्रिपुरानिफ्राय डाइरेक्ट बेखौ थबस्र' जानो बेखिनिखौ इन्डिया सेना लानांगोन आं बेबायदिसो बुंगोन जुदि चिकेन नेकखौ बस'नोबा जोंनि इन्डिया नर्थ इस्ट इन्डिया जुदि लेन्ड लक बा बै सिटागं पार्टखौ थबस्र' दानस'नानै हो नोंथांमोना मेबो नुदों बै गाहायनि पार्ट बेखौ सिटागं ना मा होनो बैखिनिखौ थबस्र' दानस'ना हो गाहायनि पार्टखौ थबस्र' दानस'ना हो अब्ला डाइरेक्ट त्रिपुरानिफ्राय बंगब लैथोआव मोनहैखाबाय नङा होमबा अब्ला मा जागोन लेन्ड लक जानाय नङा बेजों लैथोजों कानेक्सन जागोन बैखिनि ओनसोलखौ सेनानै लायोबा आरो फिउचाराव जुदि बांलादेशआ बेबायदि खालामबाय थायोबाथ' बेनो रियेल जागोन बेनो मोगथां जागोन खारन बांलादेशआ सानदोंबा जाय बांलादेशखौ इन्डिया बानायदों बै इन्डिया बिसोरनि सुथुर बेबायदि बिथांमोना जुदि सानदोंबा बे बिसोरनि गोरोन्थि आरो नर्थ इस्ट इन्डियाखौ लेन्ड लक बुंनानै अपमान खालामनानै चाइनाखौ बेजों मोनसे दावहा खालामनानै बेखौ सेना लानानै इक'नमिक करिडर जुदि बानायनो थिनदोंबा बे बिसोरनि जोबोर गिदिर भुल धारना लोगोफोर स' बांलादेशनि जि माने मेन्टेलिटि बे मा जालांबाय थादों नोंथांमोना थारैनो बुजिदों
स' बांलादेश बायदि जाबोर हादरा दिनै बेबायदि इन्डियाखौ दमलायनानै इन्डियाखौ इनसाल्ट खालामनानै इन्डियानि बबेबा हाथुख्राखौ सेनानै लानाय सिलिगुरि करिडरखौ माने सेनानै लानाय नर्थ इस्ट इन्डियानि सेभेन सिस्टारनि बिगोमा गार्जेन होननानै लालायनाय बेथ' माने साननो गोनां आरो स' जोंनि भारतआ दिनैसिम मा गोबां बिथिङै मा सहायबोगासिनो थादों बेबायदि बुंबाबो मात्र भाषण होबाय इनिफ्राय थाबाय नाथाय भाषण होनायनि सम नंला माबा मोनसे एक्सन लानांगौ आरो बैखिनि ओनसोलाव जोबोर थाबैनो जुदि आर्मिखौ दैथायहरोबा टेंक दैथायहरोबा आरो त्रिपुरानि बै जिखिनि बांलादेश डाइरेक्ट जुदि दानस'नानै होयोबा लैथोजों मोनहैखायोना बैखिनि ओनसोलाव जुदि आर्मिनि अनजिमाखौ बारायनानै होयोबा अब्लासो गिगोन खारन भारत लैथोमायाव इन्डियान नेभि जि ब्लु नेभि इन्डियान नेभिनि अनगायै बेवहाय रावबो जेबो खामानि मावनो हाया दिनैसिम खारन ओरैहाय आन्डामान निकबार आइलेण्ड्स थाबाय ओरैहाय गासै इन्डियानो लैथोजों नांजाबनाय बेनिखायनो बैखिनि ओनसोलाव रावबो गुबुन हादरा गावसोरनि जाहाजखौ लाना फैनानै बेवहाय एसेबां खहसै गोरलै इन्डियाजों दावहा नांनाया पसिबल नङा खारन गासै बहुद गोलाव लामायानो मा लैथोजों नांजाबनाय इन्डिया बहुद गोबां बाहागोआनो लैथोजों नांजाबनाय बेनिखायनो बबे जायगाजों इन्डिया बबेजों एटाक खालामनो हागो बे गासैनिबो थाखाय खैफोद गोनां 10टा 20टा जाहाज लाना फैनानै इन्डियाजों बेसेबां दावहा नांगोन आमेरिका बायदि हादरा 70-80 जुदि जाहाज लाना फैना दावहा नांनायाबो एसेबां इजि नङा खारन इन्डियाबो एसेबां फिसा हादर नङा ना 70-80 जाहाजा बेसेबां जायगाखौ फोलोमगोन 70-80 जाहाजा बेनिखायनो भारत लैथोमायाव जि बंगब लैथो आरब लैथो बैखिनि ओनसोलाव इन्डियान नेभिखौ बा इन्डियाखौ फेजेननाया एसेबां रावनिबो थाखाय गोरलै नङा खारन जोंनि हादरा इउरपनि हादर बायदि फिसा हादर नङा इउक्रेन बायदि फिसा हादर नङा जोंनि हादरा बहुत गिदिर हादर बेनिखायनो बबेबा खनासेजों नोङो एटाक खालामबा बबेबा लामाजों फैनानै माने काउन्टार एटाक खालामनानै सुबिदाया दं आरो बांलादेशनावथ' बेबायदि पावार गैया आरो चाइनाया बेबायदि फैनायनि सिगांनो आन्डामान निकबार आइलेण्डनिफ्राय इन्डिया मा खालामगोन चाइनानि मोनफ्रोमबो हाथियारखौ डेस्ट्रय खालामनानै केपाबिलिटि दङ खारन इन्डिया सेटेलाइटनि पावाराव अख्राङाव स्पेस पावाराव दुर्बल नङा इन्डिया जे नोंथाङा सानदों जे बबेबा हादरखौ एटाक खालामनाया एसेबां इजिना इउक्रेन बायदि हादरखौनो दिनै रासियाया जेबोखौनो खालामनो हायाखै बबेखानि इउक्रेनजों इउरप आरो आमेरिकानि मदद थानायखाय बेबायदि जादों नाथाय नोंथाङा सानना नाय लेट आस कनसिडार जुदि इउक्रेननि जायगायाव जुदि इन्डिया जानायमोनबा बे दावहाया साप'ज रासिया आरो इन्डिया जाबायमोन आरो बे दावहाया बिनि जि रुपरेखा बे माबायदि जागौमोन न' डाउट थैगौमोन बहुत आर्मि थैगौमोन बहुत मानसि थैगौमोन नाथाय बै रासिया जिबायदि महराव दङ बेबायदि थानाय नङामोन लोगोफोर खारन इउक्रेनाव ना मिसाइल दङ ना ड्रन दङ ना एन्टि एयार डिफेन्स सिस्टेम दङ ना एयार डिफेन्स सिस्टेम दङ ना मा दं जेबो गैया गासैबो इउरपनि हाथियार बांलादेशनाव मा दं बांलादेशनाव मोननैसो फाइटार एयारक्राफ्ट दङ खैदिन जुद्ध नांगोन फाइटार एयारक्राफ्ट सानसेयाव मोनसे गावख्लायबा 30 दिनाव साफा 30 दिनावनो साफा जागोन टेंक मोनबेसे दं हमनानै ला 500-600 टेंक दं 500-600 टेंकआ खैदिन थांगोन खैदिन गावलायगोन 500 टेंकजों 1 लाखसो आर्मि दं 1 लाख आर्मिया खैदिन थांना थागोन इन्डियानि माने गासैबो हाथियार लाग्रा ग्रुपआ लोगो नांबानो माने बहुत लाखसै कौटिनि खाथि जायो आरो बै कौटि खाथिनि हाथियार लाग्रा माखासे मानसिजों बांलादेशनि हमना ला 10 लाखा दावहा नांबाय खैदिन डिस्ट्रिक्ट कितने दिन तक स' बहुत बिथिङै बांलादेश इज नाथिं स' बै बांलादेशआ दिनै इन्डियाखौ इनसाल्ट खालामबाय थादों स' बिनिखायनो नोंथांमोना बुजिनाया मोजां बांलादेशआ इन्डियाखौ इनसाल्ट खालामदों चाइनाखौ माने उत्साह होदों माने इन्डियाखौ माने एसे टेनसन होनो थाखाय बेबायदि खालामदों आरो नाथाय बेबायदि नर्थ इस्ट इन्डियाखौ सेना लानाया बांलादेशनि थाखाय इम्पसिबल नोंथाङा जेबो टेनसन दा